नै लोगोफोर नायदो भुटानावहाय दंफैयो जोङो भुटान सिङावहाय जों बेरायदों ओरै लामा आरो ओरैहाय दङ हाजो गोजा फार्स्ट टाइम भुटानाव हाबफैबाय आरो दिनैहाय नोंथांमोना नायलांदो जेसेबां हायो एसेबां देखायनोसै खिन्थु जोङो सिङावहाय हाबफैयाखिसै जोङो मोनसे जायगायावहायसो फैदोंमोन बिनिखायनो जोङो दसे सम ओरैहाय बेरायफैदों आरो बे बेरायनायावहाय जों जेसेबां हायो बेखौ नोंथांमोन देखायनो नाजानोसै नै नानि मोनाबो थाबायगासिनो दङ ओरैहाय दै बोहैनाय दङ ओरैहाय आरो बे दै बोहैनायखौहाय नायनो सानदों नायनि थांनाय जायोना थांनाय जाया दा जेसेबां हायो देखायनोसै फैदो माखासेफ्रालाय हा फैदो ओरैबो दै दङ हौरैहायसो नै लोगोफोर ओरै हाजो दङ हाजो ओरैहाय बे हाजो खाथियावहाय मोनसे दै दङ बेवहाय थांनो नागिरदों ओरै नानिमोन दङ लोगोफोर एसे दसे बेरायनानै थांनायसै जायगाया हाजो खाथियाव फैबाय जोङो नै ओरैबायदि समायना नै लोगोफोर सान्दुंजों बांद्राय सिनाया नै लोगोफोर बेरायगासिनो दङ मामि माबायदि मोनदों मोजां मोनदोंना ओइ नानि मोना बहाय दैयाव लोगोफोर र' थांसै